बुबाग्रानि गोथार आजायमानि सालनो किटिंगै तिनि तांसालो खवाय आश्रामबारि बिसिनि बिसिंखौ खबजाक खुंसा रुंनकनि बोसा बोसा रोंसोरोंनाय तै सुरुंनाय जुग्रकनो चकलेट कुतुई खाता तै सुइकुंरक याफारमानि बिसिंतै तिनि बुबाग्रानि साल आजायमानि सालनो पालाय लायख्या आश्रामबारि तिप्रामथानि सेंक्राग्रक तंखा YTF सेंट्रल कमिटिनि वर्किंग प्रेसिडेंट प्रस्मित देबबर्मा आमतिखै चिकन चिनि थिनांनि रुंसुरुंनाय तै सुरुंनाय जुग्रकनो आमतिखै खाता कलम सुइकुं याफारमानि यागुलो बुबाग्रानि गोथार आजायमानि सालनो किटिंगै YTF नि हास्ते बेरेमनि वर्किंग प्रेसिडेंट प्रस्मित देबबर्मा सायखनारि काचुंनो बेलाय हामबाय सिनि मीडिया चैनल रंनो सुनो लोगिरिमान बागै सुंथिनि 4 जुलाई 2022 सिनि हा बुबाग्रा सिनि मायागान बुबाग्रानि आसेमा साल ओ आसेमा सालनो रगैनो सुंथिनि माने तिब्रा हासनि जत्तो जागानो थाइ खुरुमैनो सुंथिनि बर्थडे नो माने सिनि बुबाग्रानि दागि मुंबाय सुंथिनि आमो हागै बासा बा बर्थडे रगो केक रावै हानो सालाय नुलाय तंसा तखलाय बर्थडे सेलिब्रेशन खेलायो जों आमो हाया सुंथिनि सिनि तिब्रा हासनि गोबां मा बरनो माने बुबाग्रानि दागि मुंबाय सुंथिनि जेरै बोसारावनो जेसु जेरै बोसारावनो खाता कलम बयरो पाइबाक लायनाय एप्रे नक नु खंख्रि रो आमनि गोबां बर सुगिया दङ अ बर नु जोंनि नक नु दां लायनाय जोंहा बाहायना गोबां मा थाइ करगै जों बुबाग्रानि अ बर्थडे ना जोंहा बाहाय खलाय दंमोन ला सुंथिनि रो खलायलाय आश्रामबारिनि गवा कायसा बिसियो एमन फरे सुंथि गोबां मा बिसियो थानाय एमो थिनि रो आन लगी फाइमान जा फाइगा मो आश्रामबारिनि बंग जागानि लिडार्स रक लेके आनि लगी दङ सिनि मथनि खय डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सिनि परमगरा नागारतिस ए आनि यांगो दङ सिनि बासारि सबजुननि चेयरमैन ए बंगा जागानि लिडार काका गोपाल ए काका मामौजी ए सिनि सुबिदा सम्पन्न जत लिडार दङ मामा हेकिनो मन परबर्ती कुल जागा थांगो आमा हेकिनो सुबा सुलायै सिनि बुबाग्रानो माबा हेकिनो साबि पात्र सकात